बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ आसामाव जानाय उफ्रा बिसायख'थिनि दिनै फिथाइ। 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारिया 25,000निबो बांसिन भटजों देरहायो। 52 नं तामुलपुर बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि जलेन दैमारिया 50,000निबो बांसिन भट मोननानै देरहासार जायो। मख'नो गोनांदि रायजोनि मोनबा बियाबावनो बिजेपि इउपिपिएलनि मित्रजोटनि बिजाथिफोरानो देरहासार जायो। भारतारि क्रिकेट हानजानि केप्टेन विराट कोहली आरो फावखुंग्रि अनुष्का शर्मानि 9 दाननि गथ'खौ जिनाहारि खालामनो नागिरदों सासे सुबुङा। विराट कोहलीया हानजानि गेलेगिरि मोहम्मद शामीनि जानानै गसंथिनायनि थाखायनो सासे सुबुङा बेबादि बाथ्राखौ बुङो। मख'नो गोनांदि थांनाय 24 अक्ट'बराव भारत पाकिस्ताननि गेजेराव जानाय खेलायाव पाकिस्ताननि आखायाव भारतआ जेननो गोनां जादोंमोन। बिनि उनाव गोबाङानो मोहम्मद शामीखौ ट्रल खालामदोंमोन। बे जाथायनि सप्तासेनि उनाव विराट कोहलीया मोहम्मद शामीखौ हेफाजाब होनानै पस्ट शेयार खालामदोंमोन। बिनि उनावनो सानैसोआ कोहली आरो अनुष्कानि फिसाजो 9 दाननि गथ'खौ जिनाहारि खालामनायनि हुमखि होयो। बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारिनि बिबुंथि। उफ्रा बिसायख'थिनि फिथाइयानो बिपिएफनि इयुनखौ थि खालामगोन होनना बुंदों। बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन होनना खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा बुङोदि बिपिएफआ थांनाय काउन्सिल बिसायख'थियावनो बिथांमोननि गाज्रि साना जागायदोंमोन। बिनि उनाव नैथियाव बिधान सभानि बिसायख'थियाव जिखिनि फिथाइ नुजाथिदोंमोन बेयावनो बिथांमोना सानसे समाव जोबस्रांगोन बिनि इसारा होदोंमोन। बे बाराव बिपिएफआ मोननै बियाबाव मोनसेयाव बिजाथि आरो मोनसेयाव मोखां दिन्थिनो हायाखै। बिजाथि फसंदों नाथाय मोखां दिन्थिनो हायाखै। बिनि गुबै ओंथिया बिसोरो लासैनो थानाय नङा होनना इसारा होदों होनना बुंथियो। बावैसो सान सिगां बिपिएफ दोलोनिफ्राय बिजेपिआव हाबफैनाय एमसिएलए राजीव ब्रह्मनि हेंथायै बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों राजीव ब्रह्मआ प्रमद बर'खौ 27 मार्चआव हिमालय हटेलाव लोगो हमनानै 50 लाख रां लानानै फैनायनि अजद होनायनि हेंथायै राजीव ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुङोदि आं बिटिआरनि एमसिएलए महरै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ लोगो हमनायनि गोनांथि दंमोन। नाथाय बेयावनो जि थाखा फैसानि लेनदेन जादों बियो नंखाय। बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंदों आरो जुदि फोरमान होनो हायो फोरमान हो। 24 घन्टा सम होदों आं। 24 घन्टानि गेजेराव जुदि फोरमान होनो हाया आं आयेननि राहा लानो गोनां जागोन। मानहानि केस होनाय जागोन होनना। थांनाय 31 अक्ट'बर खालि जालांनाय टेट आनजाद थिलियाव मबाइल फन। आनजाद होगिरिया वाट्सएपनि गेजेरजों सोंनाय बिलाइखौ बायजोआव हरदों। काछाराव टेट आनजादनि सिगांनो सोंनाय बिलाइया बायजोआव थांदों। काछार जिल्लानि सिङाव थानाय सनाइनि माइनुल हक चौधुरी जौसिन गेजेर फरायसालिनि आनजादसालिनिफ्राय वाट्सएपनि गेजेरजों सोंनाय बिलाइया लिक जादोंमोन। आनजाद सोलिबाय थानाय समावनो ससियेल मिडियायाव गोसारदों सोंथि बिलाइया। फारि नं 05189772 नि सोंनाय बिलाइया ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन। काछार पुलिसआ बे जाथायखौ सोलोंथाइ बिफाननो फोरमायनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।